गोनां जायो। दा बोसोरनैसोनि उनाव आं सानदो जे बे गासैबो 8-10टा नार्सारिखौ मेनटेन खालामनो हायोबा जोङो जोंनि ओनसोलनि बिफां जिखिनि फुलि नांगौ बेखौ जों होनायजों लोगोसे जों बाहेरावबो बिफां फुलि साप्लाय हरनो हागोन। मानोना बिदुं बा ग्लबेल वार्मिंआ जि आबहावाया जेरैबायदि सोलायलांदों बेखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो मेसिभ बिफां गायनाय, प्लास्टिक बाहायनायखौ जोंनि जायगायाव माने लासै लासैनो गैया खालामनाय, जे जायफ्रानोखि हा हु दङ खाथियावनो गामियाव बा गुबुन जायगायाव हा हु दङ बिनि उनावबो हाग्रा दानफैदों बिथांमोना अननानै गावनि न'आव थांफिननाया मोजां। जि फरेस्ट डिभिजन दङ मोनफ्रोमबो डिभिजनाव नार्सारि बानायनायनि थाखाय थांखि लानाय जादोंमोन आरो दिनै बे धलपानि रिजार्भआव फैनानै आङो नार्सारिखौ नायफैदो। बेवहाय प्राय 9 लाखसो बिफांनि फुलि बिथांमोना बानायदों। 10%आ हयथ' बिदुंनि थाखाय माबानि थाखाय थैनोबो हानाय, नाथाय अलरेडि 9 लाख बिथांमोना बानायदों आरो बेवहाय मोजां मोजां बिफांफोर दङ। दा बेखौ आसाम सरकारनि जि मोनसे बृक्षरपन आन्दलन जादों बेवहाय माखासे थांगोन आरो जोंनि ओनसोलावबो बे बिफांफोरखौ गायगोन। फैगौ 5 जुनाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे फैगासिनो दङ। बेखालि मेसिभ प्लेन्टेसन जागोन गुबुन गुबुन जायगायाव। दा बेनिखायनो आङो आगोलाव जोंनि फरेस्ट अफिसारफोरखौ बुंनाय बायदियैनो दिनै बिथांमोना बानायनाय नार्सारिखौ नायनो फैदों आरो नुनानै जोबोद मोजां मोनदों जे बेवहाय प्राय more than 5 हेक्टर हायाव बिथांमोना नार्सारिनि प्लान खालामदों आरो दासिम जिखिनि नार्सारि बिथांमोना बानायबाय जोबोद क्वालिटि जादों आरो बेबायदि नार्सारिखौ जोंनो नांगौ। मानोना जोंनि मानसिफ्राबो बाहेराव बिफां फुलि नागिरना थांनो गोनां जायो। दा बोसोरनैसोनि उनाव आं सानदो जे बे गासैबो 8-10टा नार्सारिखौ मेनटेन खालामनो हायोबा जोङो जोंनि ओनसोलनि बिफां जिखिनि फुलि नांगौ बेखौ जों होनायजों लोगोसे जों बाहेरावबो बिफां फुलि साप्लाय हरनो हागोन। दा बियो जोबोद मोजां मोनसे एचिभमेन्ट। आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानदों जे जायफोर इन्डिभिजुवेल सोरबाया नार्सारि बानायनो सानदों बिफां फुलिनि थाखाय बा मैगं फुलिनि थाखाय जायखिनि जाया मानो बिथांमोनखौबो जोंनि सरकारा हेल्प खालामगोन। जुदि सोरबा आवगायबोयोबा नार्सारि खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ हेल्प खालामगोन। आरो बड'लेण्ड ग्रिन मिशन जोङो थांनाय बोसोराव जागायदोंमोन। बेवहाय 2% टटेल बाजेटनि जों लादों। मानोना बिदुं बा ग्लबेल वार्मिंआ जि आबहावाया जेरैबायदि सोलायलांदों बेखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो मेसिभ बिफां गायनाय, प्लास्टिक बाहायनायखौ जोंनि जायगायाव माने लासै लासैनो गैया खालामनाय आरो लोगोसे हा सिंनिफ्राय दै बरननाय जिखौनोखि बरनबाय थायोबा दैनि लेयारा गाहायाव थाङो। दा बे देग्लाय बोसोराव गोबां जायगायाव दैनि जेंना जानाय नुदों। ओंखायनो फैगौ 10 बोसोराव जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय जिखिनि हा सिंनिफ्राय दै बरननाय ग्राउन्ड वाटार बाहायनाय बेखौ फोजोबनानै सर्सनिफ्राय जि दै दङ बेखौ लोंनायनिफ्राय आबाद मावनायनिफ्राय जेरावबो बाहायनाय बिनि थाखाय मोनसे प्लेनिं खालामनाय जादों। दा बे बड'लेण्ड ग्रिन मिशननि गेजेरजों 10 इयार्सआव जोङो बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं सानदों आरो बिनि थाखाय नेसनेल एक्सपार्ट माखासे ग्लबेल एक्सपार्ट बिथांमोनजों जोंनि कनसालटेसन सोलिगासिनो दङ। दा बेवहाय मोजां मोनसे पलिसि जों बानायनो हागोन होननानै सानदों। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027
8011 337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।